आं गिबि गिबियावनो बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनो आङो खुलुमनाय जासिबाय आरो बाहाय फैनानै जोंनि बे खौरांखौ लाफैनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननायखौ आङो बावहरदों। जोंनि बे रंजालि कालचार सेन्टारा 2015 मायथाइयाव बियो जोनोम मोनदोंमोन। बिनिनो 22 दिनैनि अक्ट'आवहाय दा बेखौ बै समनिफ्राय नायोबा बेनि बैसोआ दिनैसिमाव 8 बोसोराव आगान सुरबाय। दा बे समनिफ्राय जोंनि बाहाय खननाय दामनाय देनाय मोसानायनि हाबाफारिया सोलिबोगासिनो दं। ओरैनो बावहाय सिगांथाराव जोङो जाबायदि थांखि आरो जाबायदि नोजोरजों बाहाय फोरोंनायनि माखासे आदब आरो बिथिंखौ लादोंमोन। दा बेनो जाबाय जोंनि बर' हारिनि जोंनि दोरोङारि मोसानाय खननाय दामनाय देनाय बेखौ लादोंमोन। उनाव सावरायलायनायनि गेजेरजों बाहाय बेखौ सार जोङो माखासे जिनिसखौबो जों सोलोंनो लुगैदों, बेखौ लाफायोबा मोजां जागोन नामा होननानै, जेरै भकेल मेथाइ खननाय, जेरै नों दामनाय थब्ला दामनाय, थ' बेफोरखौबो सोलोंनो होननानै दा बैफोरबायदि जोंनि बर'नि खाम सिफुं सेरजा आरो भकेल दा बैफोरखौनो फोरोंबोनाय जादों। नोंथाङा आथिखालाव दुलाराय बर' हारिनि दिनैनि बे सिनायथि होनाय हाबाफारिखौ मावफुंनो मोननानै गोसोखौ गोजोननाय मोनदों। दा जोंहा सासेल' बिबुंथिगिरि दंसै, जोंनिनो आङो दिनैसिमाव दुलाराय बर' हारिमु आफादखौ बिथां अमर बसुमतारीखौ आङो दिनैनि समाव बे गावनि सुंद' बिबुंथिखौ 1991 मायथाइनि 20 जुलाइआव जोनोम मोनदोंमोन आरो बे जोनोमनिफ्रायनो आङो दिनैसिम दुलाराय बर' हारिमु आफादाव आं नांथाबबोनानै दङ। दा नैबे समाव आङो दिनै एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारियाव दङ। दा आं बाहाय आं बुंगोन जोंनि बे बर' हारिनि खननाय दामनाय देनायखौ जुदि जोङो फोथांनानै लाखिनांगौबा बेखौ जोङो जथेस्थ' जोंनि लाइमोनफोरनि बाहाय सोलोंनांगौनि गोनांथिया जोबोद दं होननानै आं सानो। मानो होननानै बुङोबा मोनसे हारिया नोंनि खननाय दामनाय देनाय एबा हारिमु बिथिं गैयाबा नोङो जोंनि बे हारिखौ नों खुनु जायगायाव जोङो बेखौहाय मोजाङै जों दिन्थिफुंसारनो हानाय नङा आरो गावनि आइडेन्टिटि गावनि सिनायथिखौ जोङो होनो हानाय नङा। बिनि थाखायनो आङो दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं खावलायो, मानोना जोंनि गेजेराव गोबां फोरोंगुरु गोबां दैदेनगिरिफोर ओंखारबाय आरो जाखिनि बिथांमोनहा दिनै दैदेनदों फोरोंदों बे दैदेननायफ्रा जथेस्थ' सिस्टेमाव फैबाय। दा बिनि थाखाय आङो जोंनि फैबाय थानाय जेनेरेसनखौ जोलैफोरखौ आङो मोजां सोलोंथाइ लानानै मोजां रोंगौथि लानानै जोंनि बर' हारिमुनि फोथारावबो दावगाबोनो थाखाय आं बेखौ खावलायगोन। मानोना जोंहा दा दिनै जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा जोबोद बे बिथिङाव जोंनि दोरोङारि जोंनि बर' सुबुं मोसानाय दामनायनि बिथिङाव जोबोद अहरह खामानि बा मावबादा बेफोरबायदि मावगासिनो दङ। आं बुंनाय लोगो लोगोनो रंजालि हारिमु आफादा माबायदि जाफुंसारनायखौ नुनो मोनदों नोंथांनि फरायसाफोरनि? दा आं नोजोर होदों जोंनि क'क्राझार बिसमुरि रंजालि हारिमु आफादनि जाखिनि दामग्रा देग्रा खनग्रा मोसाग्रा आं बिसोरनि सायाव जोबोद आङो गावखौनो गाव आं प्राउड खालामो। आं जोबोद गोजोननाय आङो बावो जायनाखि बिथांमोनहा जायनाखि सोलोंसाफ्रा दिनै सोलोंदों जायफोरनिखाय आङो खिथायो बिसोरो ओरैबायदि गोसो होथाबनानै सोलोङो, ओरैबायदि आयत्त खालामनानै लायो। दा बेफोरबायदिखौ नायोबा आं नुयोबा गोबां मोजां मोसाग्रा गोबां मोजां खनग्रा बेहाय ओंखारबोबाय थागोन। दा जायनाखि खनग्रा मोसाग्राफोर दङ बिसोर दा रायजो राजानि गेजेराव दिन्थिगासिनो दङ। नै बावैसो कलकातायावबो थांनानै फैबाय। आङो बिसोरनि सायाव जोबोद गोजोननाय दङ। हारिमु आफाद बिसमुरि बिथांमोननिसिम साबायखर जासिदों आरो बिथांमोननि जे 80 जोनोम सान फालिनाय, बिथांमोननि जे दिनै गायसनथाय सान फालिनायाव बिथांमोना जे खस्थ' खालायनानै हारिमुखौ गोजौ फारसे लांनायनि जे थांखिजों बे ओनसोलाव मोनसे हारिमुनि जावरिखांनाय लाबोनो थाखाय जेबादि सिन्था धारना खालायनानै बेखौ जोनोम होनानै दिनै बिथांमोनहा 90 सान फालिफैबाय। खोब बाख्नायथाव। बे ओनसोलनि गासै जोंनि लाइमोनफोरखौ लानानै रोंगौथि गोनां हारिमुआव रोंगौथि गोनां जायफोर दामनाय देनायनिफ्राय लानानै मोसानाय बे बिथिंखौ लानानै जायफोर थाखोमानानै थानाय रोंगौथि गोनां बिथांमोनखौ मोनसे प्लेटफर्म होनाय, बिथांमोनहा आरो फैबाय थानाय समाव बे जोंनि ओनसोलनिल' नङा
सारा क'क्राझारल' नङा सारा बिटिआरनि ओनसोलनि गासै आसामाव जेसेबां माने बर'फोर दङ बेफ्राव जोंनि हारिमुखौ बे ओनसोलनिफ्रायनो जोङो मोजाङै दिन्थिनाय आरो गुबुनफ्रा जोंनि जे बे ओनसोलखौ नुनानै मोनसे जावरिखांनाय फैयो बेखौ आङो गिबियावनो बिथांमोननिसिम हामबाय होबाय आरो जायफोर दिनै लानानै फैदों बिथांमोनहा दिनै इयुनावबो लानानै थांनानै गोजौ फारसे जों बेखौ होनदों दिनै जोंनि जायफोर लाइमोनफोर दङ जाय लाइमोनफ्रा दिनैनि थारिखआवहाय गावखौ सासे माने बर' फिसा हिसाबै बा गावखौ सासे लाइमोन हिसाबै गावखौ दिनै सिनायथि होनो नागिरदों बिथांमोनहा जायफोर दिनै हारिमुआवहाय दिनै रोंगौथि गोनां बिथांमोनहा फैनानै गावनि सोलोंनायनि गेजेरजों बा गावनि टेलेन्टखौ थाखोमानानै थानायखौ हारिमुनि बिथिङाव जुदि दिन्थिनायनि गेजेरजों जोंनि जे हारिनि जे कालचार बा जोंनि जे राव थुनलाइजों लोगोसे जोंनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनायनि जे मोनसे सम बा रेसपन्सिबिलिटिया बयनियावबो दङ दा बे हिसाबै जोंनि गासै जोंनि लाइमोनफोरखौ बेखौनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों खावलायनो सानो दा फैबाय थानाय समाव गावखौ सासे मानसि हिसाबै जोङो सिनायथि होआलासेनो जोङो सासे हिउमेन रिसार्च हिसाबै गावखौ सासे सुबुं सम्पद हिसाबै सिनायथि होनो थाखाय जोङो बयखौबो खावलायदों जाय जेरावखि थाया मानो बयहाबो मोनसे थाखोमानानै थानाय टेलेन्ट थायो बे टेलेन्टखौ जोंनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि समाजनो जोंनि माहारिनो दिन्थिनायनि मोनसे जे खाबु प्लेटफर्म बेखौ जोङो बयबो लाइमोनफ्रा लानांगौ आरो बे हारिमुनि गेजेरजोंबो जोङो गावखौ गायसननो हानाय गावखौ दैदेनलांनो हानाय गावखौ सासे प्रफेसनेल आर्टिस्ट महरै जोङो दैदेनलांनो हायो बा गायसनलांनो हायो बेखौ जोङो नुहुरदों आरो बेखौ लानानै जोंनि लाइमोनफ्रा बयबो हारिमु फारसे बा गुबुन गुबुन बिथिं फारसे जोङो बाहागो लानांगौ रंजालि हारिमु आफादनि 90थि जोनोम सान फालिनायनि जे हाबाफारि बियो फुंबिलिनिफ्राय जागायनानै फिरफिला उरायहोनाय आरो रंजालि कालचार सेन्टारनि 90थि जोनोम साननि केक हानाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय बाहाय जोंनिनो फोरोंगुरु सार चक्रधर नार्जारि बिथांखौनो दिनैनि बे 90थि जोनोम साननि केक हानाय बे हाबाफारियाव आलासि महरै लिंहरनाय जादोंमोन आरो दिनैनि बे हारिमुवारि सांग्रांथि मेलबो लाफानाय जादों बे 90थि जोनोम सान फालिनायजों लोगोसेनो बेनिनो गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि काम्पा बसुमतारी बिथाङा दिनैनि गाहाय आलासिमोन बिथांमोनहा दिनैनि बे रंजालि कालचार सेन्टारनि 90थि जोनोम सानजों लोब्बा लानानै हारिमुवारि सांग्रांथि मेलखौ गाहामै गाहाम माबानानै बेखेवनानै होलांबाय आरो बाहाय गोबां जोंनि रंजालि कालचार सेन्टारनि गोबां उन्दै उन्दै सोलोंसा बिनानावमोन दङमोन बेहाय बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों बिथांमोनखौ बाहागो लानाय नुनानै फैबाय थानाय समाव हारिमुनि साफा साफा गोख्रों दैदेनगिरि मोसागिरि दामगिरि जाहैगोन होननानै आङो रंजालि कालचार सेन्टारनि आफादगिरि जानानै जेब्लायबो हास्थायनाय थायो। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360